हाय लोगोफोर खुलुमबाय गुड इभिनिं नै आंहा फाथो दाननो नागिरदों फाथो गोखा आरो लोगोफोर नै सिखाफोरखौ लाखाबाय आङो फाथो दानसै भाद्र मास सफैथारनोसै नालाय सावन मासावनो दाननांगौ नालाय ओमफ्राय नै फाथो दाननो नागिरदों आरो नारजि बानायनो सावन मासाव खानायखौसो जायो नालाय ओमफ्राय नै भाद्र मास हाबसिगोन ओंखायनो दाननोसै आं जि सान्दुं सानै आयु लोगोफोर बोथोरा बोथोरसा सान्दुं गोलोमदै गजोलायबाय फाथो दानसै आं लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला नै जि गिदिर गिदिर मोजांथार हासारनिथार फाथो गोखा आरो बेयो लोगोफोर नारजि बानायनो दानदों आङो न'आव खाहैनोसै बेयाव खानो हाया सान्दुं गोसाथारना नै फाथो सोमजालायगोन माथो देन्थाया नि आं दाननानै दोनबाय ओमफ्राय न'आव खाहैनोसै बिलाइखौ नै फाथो दानदों आंहा लोगोफोर आयौ नै बहल मानखोलायगोन बहल नङा जिंखासो लोगोफोर सावन मासाव खानायखौबो जायो नालाय भाद्र मासाव खानायखौ जानो हामानो ओंखायनो आङो दा बिलाइखौ खानो दानबाय बेयाव सान्दुं गोसाथार न'आवसो खाहैनोसै आङो सानबै समावलै सावन मासा सानबै समाव गाबोनल'सै गाबोन बेखौ खानो हाजोबावगोन खानो सोलाबाखैना दाख्लैफोर माइ गायबाय थानानै बिदिनो आसिन मासावसो खानांसिगोन ने भाद्र मासाव खाजायाबा दानि दिनाव खाजायो ने बारा फोथायला नारजि दानगासिनो लोगोफोर आं फाथो दानगासिनो नारजि बानायनो लोगोफोर आङो ज' खाहैग्रोनोसै आरो ज' सान्दुं गोसा न'आव लांनानै खाहैनोसै jangan bilaइखौ खानानै फोरानसै लोगोफोर खानो सोलाबाखैमोन आरो सिगांनिफ्रायनो दिनैसो सोलाबनाय दाख्लैफोर माइ गायबाय ओमफ्राय साननैसो माइरं जावबायना सोलाबाखै सोर नारजि ओंख्रि गोथाव मोनो आंहा जा गोथाव मोनो आरो नारजि अमा जानो दिनैसो नारजि फोराननो खादों फाथो गोखानि नारजि लोगोफोर सोरहाबा गोदैबो होफायो आरो ओमफ्राय जोंहा गोदैबो होआ गोखा गोजा जाखायो ओरैबायदि गोथाव मोनो नारजि अमा बर'नि ओंख्रि आं जा गोलोमदै गजोबबाय दे लोगोफोर नै आङो खाबाय थानोसै आरो दिनैनि आंनि नारजि खानाय भिडिअआ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय आंहा नै दा खाबाय थानोसै